आसामनि दाब दाब जायगायाव मागो दमासिनि बेलागुर सावनो लाहार फाहार खालामदों। सिगां बोसोरफोरावबो सावबोनाय बायदिनो देग्लायबो दाब दाब जायगायाव बेलागुर सावनो लाहार फाहार खालामनायखौ नुनो मोनदों। बेबायदिनो बाक्सानि मायंपारायावबो मागो दमासिनि बेलागुर सावनो खोब लाहार फाहार खालामगासिनो। मायंपारा ओनसोलनि लाइमोनफोरा 22 फुटसो गोजौ बेलागुर सावनो थाखाय बेलागुर लुदों। बेबायदिनो बेलागुर सावनो लाहार फाहार खालामबाय थानायावनो जोंनि खौरांगिरि अनजय बसुमतारिनि एक्सक्लुसिभखौ नायनानै ला। नंगौ रायजोआवनो मागो दमासिनि थाखाय बेलागुर लुफुंनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गेजेराव साननैल'सै बा समबारनि फुंबिलि समाव बेलागुरखौ सावो। बे समाव आं दंफैयो बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोआव थानाय मायंपारा कल'नि गामियाव। कल'नि गामियाव बिथांमोना गथ'साफोरा बा गथ' उन्दैफोरा जयै लोगो नांनानै मोनसे बेलागुर हाबाफारि लादों। केमेरामेनखौ आङो देखायनो होदों माखासे बेलागुर बिथांमोननि बा उन्दै गथ'फोरा दिनैहाय बेलागुर लुनायनि हाबाफारि लादों आरो लोगोसे बेयाव बिथांमोना बेलागुरखौ समायना रमायनानै साजायदों आरो खमसे खम बिथांमोना 20 फुट गोजौ बेलागुरखौ बानायदों। लोगोसे बिथांमोननाव जों बेनि सोमोन्दै बिथांमोना बबे जयै लोगोनाय बेलागुरखौ बानायनाय जादों आरो लोगोसे मानि थाखाय बेलागुरखौ बिथांमोना बा बोसोरफ्रामबो बानायो नामा बे मायंपारा कल'नियाव, बिनि थाखाय बिथांमोननाव जोङो दान्दिसे सम मोगा मोगि लानो होननानै जों दिनैहाय नुजाथिफैदों। केमेरामेना देखायगासिनो दं माखासे बिथांमोना बनबो सिनगासिनो दं अर सायनो थाखाय, लोगोसे बायदिसिना खामानि मावदों बा बिथांमोना बायदिसिना बन अर सायनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दं। बे समाव जोङो बिथांमोनाव माखासे खोथा मिथिनानै लागोन। जोङो उन्दै गथ'साफोरा बिथांमोना बानायगासिनो दं, बिनि सोमोन्दै जों मिथिनांगोन। কিতাপৰা এনে বানাই আছে আপোনালোকে? আমি হলাকে 5-6 দিন মান বনাই থাকা। আমাৰ গাঁৱৰ ল'ৰাবিলাকে অলপ লগ দিছে কামত, ভাল লাগছে। গাঁৱৰে চব সমাজটোৱে নেকি? সমাজটোৱে মানে। কেতিয়া জ্বলাব এইটো? এইটো সোমবাৰ ৰাতিপুৱা জ্বলাম। সোমবাৰ দিনা? হয়। এনে একৈজন লগ কিনি বানাইছে না এটা সমাজে বানাইছে না? এটা সমাজে মানুহ মানে অনলি গাঁৱৰ চেংৰাবিলাকে আমি। তাৰপিছত আৰু নাচব? নাচিম, ফূৰ্তি কৰিম বুলি ভাবছোঁ অলপ। খানা চানা খাব? হয়। কেতিয়া খাব খানাটো? খানাটো যোৱাকালি ৰবিবাৰে খাব? ৰবিবাৰে ৰাতিত খাব আৰু ৰাতিপুৱা জ্বলাব মানে? এনে কেইটামানত জ্বলাব এইটো? এইটো ৰাতিপুৱা এনে 6:30-5টা মানত জ্বলাম। 5:30 মানত? হয়। नंगौ बिथाङाबो माखासे खोथा फोरमायना होबाय। लोगोसे आरो दंबायो बे गामिनिनो। হয়, আমি বছৰে এনেকৈ কিবা ভেলাঘৰ কিবা কৰি কিনে আমি কিবা কৰোঁ, বছৰে বনাওঁ। কি জায়গা বলে কৈছে এইটো মায়ংপাৰা দেল মন্দিৰ। এইটো কি সমাজে বানাই না আপোনালোকে? নাই, সমাজ মানে আমাৰ গাঁৱৰ চেংৰাগিলা বানাই আৰু না। কেতিয়া জ্বলাব এইটো? সোমবাৰে ৰাতিপুৱা 5টা বজাত। সোমবাৰে ৰাতিপুৱা 5টা বা 6টা বজাত বনাম। কি মেছেজ দিব ৰাইজক? ৰাইজক কওঁ গোটেই ৰাইজে যে এনেকৈ বনাই কিবা কৰে, মাঘৰ বিহুটো কি বুলি কয় উৎসৱটো পালন কৰে, সেনেকৈ আমিও কৰোঁ। আৰু গাঁৱত বহুত জেগাতো কৰে। যোৱা বছৰ কৰিছিল নে আপোনালোকে? যোৱা বছৰে কৰোঁ আমি। বছৰে? এনে কেই ফুটমান লাম্বা? এইটো 20 ফুটমান লাম্বা হ'ব। 20 ফুট লাম্বা। नंगौ बिथाङाबो माखासे खोथा फोरमायना होबाय। बिथांमोना गासै सेंग्रासा बा जयै लोगो नांनानै मायंपारा कल'नियाव बिथांमोना गासै सेंग्रासा लोगो नांनानै मायंपारा देवल मन्दिराव बा देवल मन्दिरनि लांगोनायाव सिदलायाव बिथांमोना मोनसे 20 फुटनि बेलागुर मोनसे बानायदों। लोगोसे बिथांमोना फोरमायदों बेलागुर सावनायनि सिगां बा रुबबारनि मोनाबिलियाव बिथांमोना मोनसे खानाबो जागोन बा लावखार ओंखाम जानायनिबो हाबाफारि लादों। लोगोसे बिथांमोना फुंबिलि समाव 30 बा 40 रिंगासो समाव बिथांमोना बे बेलागुरखौ सावगोन होननानै फोरमायदों। बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एक्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय।
फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एग्जिबिशन। बे एग्जिबिशनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एग्जिबिशनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।